गिबियावनो ख्रिस्ट'नि मुङाव बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय हामबाय होननाय जासिहरग्रोयो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ बोसोन बिजाब 13:11निफ्राय आङो दान्दिसे बिबुंथि लाखिनो लुबैदों। बेयाव बेबायदि लिरनाय दङ नै, This honest money dwindles away, but whoever gathers money little by little make it grow. बेयाव बर'नि बुङोब्ला ओरैबायदि, गाज्रिजों रां खामायनाया लासैनो जोबस्रांलाङो, नाथाय जायफ्रा एसे एसे बुथुमनायजों खामायो बिसोरनि राङा बांलांसिनोसो। इसोरनि रावा बेखौनो बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर, जायफ्रा सैथो नङैयै खामायनानै सोरखौबा थगायनायजों रां खामायनाय, सिखाव खावनानै रां खामायनाय, घुस जानानै रां खामायनाय, इनायजों रां खामायनाया जानो हागौ धोन सम्पति बारायलांगोन, नाथाय इसोरनि रावा बुंदों अनजाग्राफोर, बियो लासैनो जोबलांगोन। थारैनो नंगुबैयैनो जोंनो इसोरनि रावा बेखौ रोखायै फोरमायनो हास्थायदों जे जोङो ख्रिस्टियान जिबन जाबायब्ला जोङो रां आरजिनायाव, फैसा आरजिनायाव माब्लाबाबो दुस्थ' खामानि मावनानै जोङो आरजिनो जोङो नाङा। घुस जानायजों लोगोसे जों माब्लाबाबो फैसा आरजिनो जों नाङा। गाज्रि मावनायजों जोङो माब्लाबाबो फैसाखौ जोङो खामायनो जों नाङा। सोरखौबा थगायनायजों लोगोसे जोङो फैसा जों खामायनो जों नाङा। नाथाय इसोरनि रावा बेखौ बुंदों अनजाग्राफोर, सैथोजों एसे एसेयै जायफ्रा इसोरजों नांथाबनायजों लोगोसे रांफोरखौ खामायो, सैथोजों रां खामायो, एसे एसेजों रां खामायो, बिसोरनिया लासैनो जुदिअ बारायलाङोब्लाबो इसोरा बेयाव बोरखौ होगोन। बेनिखायनो फै, आंनि हांख्रायनाया अनजाग्राफोर, बर' माहारिखौ लुखांनायाव सैथोजों रां खामायनायजों लोगोसे इसोरखौ जों समायहोनि आरो जोंनि माहारियाव लांसुनिया, थगायनाय आरो बेबायदिनो घुस जानायफोरखौ जोङो फोजोबस्रांलांनि आरो जोङो सैथोयै जों इसोरखौ जों खुलुमलांनि आरो नंगुबैयै जोङो एसे एसेयैब्लाबो जों रां खामायनायजों लोगोसे जोङो जौगालांनि। इसोरा बयखौबो बोर होथों। आमेन।